धेमाजि जिल्ला गगामुख जतिसपुर बाथौ सिबिसालियाव हुंगा 17थि 3 बोसोरसालिया जुथुमा बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां फैगौ इंराजि 24 आरो 25 डिसेम्बर 2022 सानखालि खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बेनिनो दिनै गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि ललित चन्द्र बर' बिथाङा गायसननानै होयो। बानजाय आफादनि मावफुं आफादगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मिनिस्टार रनोज पेगुजों लोगोसे जिल्लानि थान्दैफोर जेरैबायदि जनाय बियाबनिफ्राय गासै सा 150 थान्दै, गेजेर जनाय बियाबनिफ्राय सा 150 थान्दै, सिमेन्ट बियाबनिफ्राय गासै सा 200 थान्दै, सिलाफोथार बियाबनिफ्राय गासै 150 थान्दै, धेमाजि बियाबनिफ्राय गासै सा 100 थान्दै, गगामुख बियाबनिफ्राय गासै 300 थान्दै आरो लखिमपुर बियाबनिफ्राय गागि माइनाव लाइमोन गासै सा 150 थान्दैया बाहागो लाफैगोन। आरोबाव बिटिआरनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोनखौ फोरमायदों। दिनै फैगौ डिसेम्बरनि 24 आरो 25 अक्ट'आव बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि मोनसे जथुमा जागोन। बिनिनो दिनै गिबि खुन्था गायनाय सान आरो बे दिनै आर'ज गाबनानै दिनै खुन्था गायसनगोन। बेहाय जों आसा खालामदों जे बेहाय गासिबो बाथौआरि सिबियारि बिथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब होगोन आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजाङै मिन्थिगोन आरो बेयाव जोंनि जनायनिफ्राय हमनानै सिमुलगुरिसिम बेनि जेसेबां बाथौ धोरोमनि बाथौ सिबियारि बिथांमोना दङ बिथांमोनखौ जों बयखौबो खावलायगोन जे नोंथांमोना बेहाय फैनानै बयबो हेफाजाब होफैनांगौ आरो जोंनि धोरोमखौ मोजां मोनसे बिथा लानायाव बयबो बिहोमा होफैनांगौ होननानै आं खावलायनो नागिरदों। दिनैनि जि जुगाव दिनैनि 21st सेन्सुरियाव गोबां बर' सुबुंफ्रानो बा बर' समाजनि सुबुंफ्रानो बिथांमोना गुबुन धोरोमाव बास्लायगासिनो। बिनि अनगायै धेमाजि जिल्लायाव जों थांनाय समफोराव गोदो जि हाब्बाय गुबुन संग धर्मनो बिथांमोनाबो गोबां दा बाथौ धर्मआव हाबनाय जों नुदों। बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सासे आरसिनि आफादगिरि? बेथ' बेहाय जों पलिटिसियानाव साननांगौ खोथा गैया धोरोमखौ लानानै बा बेखौ लानानै बेले बेले साननांगौ खोथा गैया। खिन्थु सिगांनि समफोराव जोङो नाहरोब्ला जोंनि गेजेराव गोबां बेले बेजे जादोंमोन आरो बाथौ धोरोमनि गेजेरावबो बेहाय गोबां रोखोमनि बेले बेजे जानायनि जाहोनाव गोबाङानो गुबुन धोरोमाव थांदों आरो बेखौ जों बुंनांगौ खोथा गैया। नाथायबा जों आसा खालामगोन बेखौल' जे जोंनि धोरोमखौ फोसाबनायाव जाय बिथांमोना बाथौआरि गेजेराव हाबनानै खामानि मावदों बिथांमोना मोजाङै फोसाबनांगौ बा बिनिखौ मोजाङै सोदांनायनि गेजेरजों जोङो धोरोमखौ फोसाबनो हागोन आरो बे धोरोमजोंसो जोङो बर' हारिखौ मोनसे सिनायथि बा जोङो जोंनि हारिमु बा गासै बिथिंखौ जों लाखिनो हागोन। बे मोनसे खोथा जोङो गुबुन धोरोमाव थानायखौ जों बुंनांगौ खोथा गैया। नाथायबा जों जि दङ जि बिथांमोना बा जि रायजोफ्रा बाथौ धोरोमाव दङ बिथांमोना मोजाङै सिबिनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै खावलायनो सानदों जे दिनै बे 24 आरो 25 अक्ट'नि डिसेम्बरनि बे थान्दै मेलाव बेफोरनि बाथ्राखौ गोथौयै सावरायनाय जागोन आरो बे जों माखासे आलासिबो लेंहरदों आरो गेवलां मेलाव जों लेंहरदों बर' कालचार काउन्सिलनि चिफ मिनेस्वर बसुमतारी बिथां फैगोन आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि WPD मन्थ्रि रनोज पेगु बिथाङा फैगोन बिटिआरनिफ्रायबो जों सानैसो हांख्रायहरदों बिदिनो जों माखासे आलासि हांख्रायहरदों बिदिनो जों आसा खालामदों जे रायजोफ्रा फैनानै बेहाय मोजां जोंखौ हेफाजाब होगोन होननानै। गिबियावनो नोंथांमोननि पर्टेल चेलेन्जनि गेजेरजों आं गोजोननाय बावबाय। दिनै बेवहाय आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों खारन बेवहाय जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि 17थि 3 बोसोरारि कनफारेन्स बेवहाय बे बरद'लिनि बियाबनि बे गगामुख बियाबनि बेवहाय खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों। साननैनि हाबाफारि लानानै फैगौ 24 आरो 25 बे जोंनि जतिसपुर बाथौ थानसालिनि बे लांगोनायाव दा बेवहाय दिनैहाय गिबि जा खुन्थिया सायनासालिनि खुन्थिया बेखौ आंखौ बानजाय आफाद आरो गागि आफादनि जानानै गायसननो होनायाव आङो रायजो राजानि मददजों गायसननो हानानै गोजोनबाय। बाथौआ बर' हारिनि मोनसे गुदि धोरोम बे धोरोमखौ दिनै सारा बिश्वआवनो मोनसे फोथांना लाखिनो थाखाय जोंनि जेसेबांखि आफादफोर दङ बाथौ धोरोमनि माबानिफ्राय लानानै गुदिनिफ्राय लानानै लाइमोन आरो माइनाव जयैनो खोब नाजाबोदों आरो बे धोरोमा
बुहुमाव सिनायथि होनोब्ला जों गासैनिबो मदद आरो हेफाजाब नांगोन आरो मोजां मोनसे आब्रुथाइनि गेजेरजों आसार खान्थिनि गेजेरजों बेखौ फालिनांगोन जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे दुलाराय बाथौ धोरोम गौथुआ गिदिर गिदिर सेमिनार पेपार खालामनानै बाथौ थान्दै मुंनि मोनसे बिजाब दिहुननो हाबाय आरो बे बाथौ थान्दै मुंनि बिजाबनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय बाथौ धोरोम गौथुमा बेखौ फोसावदों फेहेरदों आरो फोजोबनो थाखाय नाजागासिनो दङ थ' आसा फारिदों आङो गासैबो बेवहाय हेफाजाब होगोन बे जोंनि ओनसोलनि गगामुग ओनसोलनि गासै रायजो राजा मोजाङैनो हेफाजाब होगोन आरो मोजां हेफाजाब होनायनि गेजेरजों बेखौ खुंफुंनो हागोन होनना मिजिंथिदों दुलाराय बुहुमनि बाथौ सिबियारिफोरखौ नोंथाङा माबाफोर आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो आं खावलायनो लुगैयो जे जोङो गासैबो हेफाजाब होलायनांगौ जाथि हिसाबै खारन बाथौआनो जोंनि गुदि नालाय आरो गासैबो हारिनि जोंनि जेसेबांखि माने कलार संस्कृति दं बे कलार संस्कृति बाथौ धोरोमनि गेजेरावनो हाबसननानै दङ आरो बेखौ जुदि गासैबो जोङो एज ए हल जोंनि बर'नि गुदि धोरोम होननानै सानना लायोबा बियो बुहुमाव मोनसे माबा खालामगोन आं बेखौनो माने मिजिंथिनो नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बाथौ थेन्दैनि खोथाखौ बिजाबनि खोथाखौ जेरै जों गुबुन धोरोमफोराव जेरै जोङो बिजाबफोरखौ ओरैनो राननाय नुयो एबा बाथौ सिबियारिफोरखौ एबा जों बाहेरावबो जों बे बिजाबखौ एभेलेबेल मोननो थाङा बिनि जाहोना मा एबा बेखौ फैबाय थानाय समाव बाथौ महासभाया माबाफोर बेनि सायाव राहा लागोन बे माबाया जाहैबाय दुलाराय बाथौ धोरोम गौथुमनि गेजेरजों बारा आं मिथिनायाव बेसेनाबो खोब बारा नाथाय गुबुन धोरोमनि बेसेनफ्रा नोङो 30-40 राङावनो गोबां मोनो जोंनि बाथौनि मिथिगौ जे रिभाइभाल रिमडेल खालामनाय जोंनि जे बाथौ धोरोमखौ रिभाइभाल रिमडेल खालामनाया 1992 खालामदों आरो आवगैनि धोरोमानो बेखौ रिभाइभाल रिमडेल खालामदों दा बेखौनो 1992निफ्राय जेसेबां सेमि पेपार खालामदों ना बे सेमि पेपारखौ लानानै बे मोनसे भलिउम मोनसे बानायदों नोंथांमोना बेखौ माने 300 जे लादों बे बाथ्राया जास्ट मोनसे कन्ट्रिबिउसनसो कन्ट्रिबिउसन होननासो लादों आरो बे माने एभेलेबल माबा खालामनो आरोखि जिहेतुके जोंनि माबाफोरा आफादफोरा खुब जोंनि धोरोमनि मानसिफोरा माने माबा खम माबाखौ माने माबा खालामनो नागिरो फरायनो नागिरो दा जोंनि आफादा जेसेबांखि आफादफोर दङ बिसोर फोसाबनाय फेहेरनायाव दा बे माने माबाया बाथौ थान्दैया थोब्ले माब्ले जादों खिन्थु दा बेखौ एभेलेबल खालामनो थाखाय आफादा